जापाननि सोनाब आइलेन्ड क्युशुनि कुमामोटो ओनसोलाव 7.1 मेगनिट्युडनि थांनाय दानाव मोनसे बांग्रि जादोंमोन, जेराव सा 38 सुबुंनि जिउ गोमादोंमोन आरो सा 364 सुबुं जखम जादोंमोन। बेबादिनो आरोबाव फिन दिनै 23 खालारनि 2026 मायथाइयाव 5.9 बिबांनि बांग्रि मावनानै 30 निबो बांसिन जोखोम जादों। बे बांग्रि मावनाया सा-सानजा जापानाव जादों। सुलुंनि बादिब्ला रबिबार फुं समाव सानजा जापान आरो टकिय' ओनसोलखौ लाफानानै मोनसे गेजेरारि बांग्रिया मावखाङो। बांसिन जखम जानाय सुबुंफोरानो उन्दुबाय थानाय समाव सांग्रां नङामोन आरो गिखांनायजों बिसिनानिफ्राय गोग्लैनानै एबा फार्निचार आरो दरजाफोरजों सौग्रावनानै जोखोम जादों। बिसोरनि गेजेराव कानागावा प्रान्त य'क'हामायाव सासे 80 बोसोर बैसोनि आइजोआ बिसिनानिफ्राय गोग्लैनानै जखम मोनदों। सासे 23 बोसोर बैसोनि सुबुङा टकिय'नि सानजा तैत' ओनसोलाव बुस्तु बायबाय थानाय समाव बांग्रि मावनायनि सांग्रांथि होखांनायनि एसे समनि उनावनो गाहाय गोजौ मावनाय मोनदोंमोन। बियो बुंदों दि मावनाय समाव रेकनिफ्राय गोग्लैनाय माल बुस्तुफोरजों होसिनजानो बियो गिखांदोंमोन। जापान मेट्र'लजिकेल एजेन्सिआ बै ओनसोलनि रायजोफोरखौ मोनसे गोख्रों बांग्रि जाबावनो हागौ होननानै हप्तासे सांग्रां थानो खावलायदों। बै बांग्रिआ टकिय' सोहोरखौ गोख्रोङै मावग्लुंहोदोंमोन। टकिय'नि सानजा क'ट' ओनसोलाव लामा सामायाव मोनसे हा सिंनि दै पाइप बायनायनि सावगारिखौ फुटेजआव नुदों आरो दै हगारनायखौ बन्द खालामबाय। सुलुंनि बादिब्ला आसामावबो बांग्रि मावगोननि इसारा दं, बेनिखायनो आसामनि थागिबिफोराबो सांग्रां थानाया गोनांथार।